खुलुमबाय रंजालि बैसागुनि आंनि उन्दैसिन फंबाय आरो बिनानावमोननिसिम आंनि अननायखौ जासिहरनाय थाबाय आरो आंनि गेदेरसिन बिदा बिब' आरो आदै मादैमोननिसिम आंनि सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बे गोदान बोसोरा जों गासै बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लाबोगोन। खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। साननैनि गेजेरावनो साबा बर' सुबुंनि जिउ खहा। बाक्सानिफ्राय क'क्राझाराव जानाय बावखुंग्रि फारसे फैबाय थानाय समावनो बाइकआ ट्राकखौ सौख्रांनायाव सानै सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सानैया बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय बेनसिमारिनि सुरेश रामसियारिनि फिसाज्ला अनसुमा रामसियारि आरो गुबुन सासेया खोला बाक्सा ओनसोलनि गेरुवापारा गामिनि समबार बर'नि फिसाज्ला महा बर'। ट्राक आरो मटर साइकेलनि गेजेराव जानाय बे जाब्रबथाया बरपेटा जिल्ला सरभगाव जादों। जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला लेबारफोर फैथ'यैनि थाखाय ट्राकआ थाथ'नानै दंमोन। बेयावनो गोख्रैथिजों फैनाय बाइकआ ट्राकखौ सौख्रांफैदों। जाथाय जानायनि उनाव अनसुमा रामसियारि आरो महा बर' बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय मणिपुरनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय सानैनिबो जिउखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। जाब्रबथाय जाखांनायनि उनाव ट्राकआबो खारखुमा लांदों, नाथाय ट्राकनि नाम्बारखौ लाखिनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो क'क्राझार थिथागुरियाव ट्राक आरो बाइकनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सानैया जोखोम जादों। थिथागुरि ब्लक अफिसनि साखाथियावनो जादों बे जाब्रबथाया। इटा लांबाय थानाय ट्राक आरो बाइकनि गेजेराव सौग्रावलायनायावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों। गुबुन मोनसे जाब्रबथायाव सानैनि जिउ खहा। क'क्राझार बालाजान लावरिपारायाव गंसे स्कुटि आरो बाइकनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। थैनाय सुबुंनि मुङा रुजुम बसुमतारी आरो सासे। फोरमायथिनाय बायदिब्ला रुजुम बसुमतारीया दिमा हासावआव रेल बिफानाव साख्रि मावोमोन। बैसागु फोरबो रंजानो थाखायसो बिथाङा न' फारसे फैदोंमोन। न'आव बिमा बिफाखौ लोगो हमखांनायनि उनाव बिसिजों लोगोसे बिहाव बिखुनजोखौ लोगो हमहैनो नागिरदोंमोन। बेयावनो लामानि जाब्रबथाय जानायाव रुजुम बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों। रंजालि बैसागुनि सम, दा बे समाव गोबाङानो जौ लोंनानै गारि सालायो। गाव मोजाङै सालायोब्लाबो खायफाया सौख्रांलाङो। बेबायदिनो सासेनि गोरोन्थिनि थाखायनो मालायाबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो। जिउ मोनसेया गोबां बेसेन गोसा, बेनिखायनो फेग्रा मुवा लोंनानै गारि सालायनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला नोंथांनि थाखायनो गाहाम जागोन। नगावनि एडिपि कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सुरजित भगवतीखौ गुवाहाटीनिफ्राय एरेस्ट खालामबाय। माखासे सान सिगां सेक्सुवेल हेरेसमेन्टनि केसआव प्रिन्सिपाल डक्टर सुरजित भगवतीखौ कलेजनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। दा गुवाहाटीआव थानाय बिथांनि आलासि न'निफ्राय बिथांखौ नगाव पुलिसआ एरेस्ट खालामबाय। एडिपि कलेजनिनो एसिस्टेन्ट टिचार मौसुमि सैकिया आरो मनिका सानै फोरोंगिरिफोरा अजद होनायनि सायावनो प्रिन्सिपाल डक्टर सुरजित भगवतीखौ एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामनाय जाथायनि सायाव डक्टर सुरजित भगवतीनि बिसि आरो फिसाजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिफाया जेबो दाय गैया। बाय'टेकनि फोरोंगिरि मौसुमि सैकियाखौ बटानिनि इन्टारभिउ होयैनि थाखायनो मौसुमि सैकियाया फान्दायदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बटानिनि इन्टारभिउ होयैनि थाखाय सिगांनो फान्दायनो हुमखि होखादोंमोन। बेखौ लानानै प्रिन्सिपाल डक्टर सुरजित भगवतीयाबो पुलिस थानायाव खौरां होखादोंमोन होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। देहा फाहामसालिनिफ्राय गथ' खावनाय जाथाय। बे खावनाय जाथाया GMCH देहा फाहामसालियाव जादों। गथ' खावनाय जाथाया CCTVआव सेबखांजादों। 7 दाननि गथ'नि बिफा नबकलिताया फिसाज्लानि फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव फिसाज्लाखौ लानानै फैदोंमोन। बिफा उन्दुफुबाय थानायखौ खाबु लानानैनो सासे आइजोआ 7 दाननि गथ'खौ खावनानै लांदों आरो बे खावनाय जाथाया CCTVआव सेबखांजादों। गथ'सानि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला गथ'खौ खावनानै लांग्रा आइजोआ साननैसो सिगांनिफ्रायनो गिदिंथिंगासिनो दंखायोमोन। बेबायदिनो उन्दुनाय समखौ खाबु लानानैनो गथ'साखौ दा खावनानै लांदों। CCTVआव सेबखांजानायनि सायाव पुलिसआ दा नायबिजिरनाय हाबाखौ मावगासिनो दं आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हागोन होननानै मिजिं होदों। गोलाव समनिफ्राय मोजां मोनलायनाय बलिउडनि सुपारस्टार रणबीर कापुर आरो आलिया भाटआ मैया जुलि जाबाय। बिथांमोननि गोथार जुलिया मुम्बाइआव थानाय रणबीर कापुरनि पाली हिल रेसिडेन्स वास्तुआव जादों। बिथांमोननि जुलियाव नीतू कापुर, रिधिमा कापुर, महेश भाट, पूजा भाट, करिश्मा कापुर, करिना कापुर, सैफ अली खान, करण जौहर आरो बिथांमोननि अनगायैबो गोबां बलिउडनि सुपारस्टारफोरा नुजाथिहैदों। माखासे सान सिगांनिफ्रायनो आलिया भाट आरो रणबीर कापुरनि जुलिखौ लानानै खौरां बिजोङाव फोसावबाय थादोंमोन आरो बिथांमोननि जुलिनि सायाव गोबां सावरायलायदोंमोन। दा बेफोर सावरायलायनाया जोबनानै थांबाय। आलिया भाट आरो रणबीर कापुरा दा जुलि जाबाय। बिथांमोननि जुलिनि खौरांखौ रणबीर कापुरनि बिमा नीतू कापुरा रोखा खालामनानै होबाय।
सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखाय 63 सुबुंनि जोखोम बे जाथाया दिल्लीनि अखलानि गंसे रेस्टुरेन्टआव जादों। सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखाय जोखोम जानाय 63 सुबुंखौ उनाव फाहामथायनि थाखाय हली फेमिली देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गिख्रंथाव अरखौ खोमोरनो थाखाय गंब्रै अर खोमोरग्रा गारिया फैनानै अरखौ खोमोरफैदों। माबोरै सिलिन्डारा बेफ्रुनो मोनखो बेफोर गासै जाथायखौ पुलिसआ दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं। लाश्कार-इ-ताइबानि साब्रै उदखारिखौ सिकिउरिटि फर्सआ जम्मु एन्ड काश्मीराव गावथारदों। गुबुन फारसेथिं जाब्रबथाय जानानै सानै आर्मिनि जिउ खहा। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियान जिल्लानि बादिगाम ओनसोलाव उदखारि थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो उदखारि आरो सिकिउरिटि फर्सनि गेजेराव गावलायलायनाय जादों आरो बे गावलायलायनायावनो साब्रै उदखारिखौ गावथारनो हादों। बे खौरांखौ काश्मीरनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस विजय कुमार बिथाङा फोसावदों। लोगोसे गावथारजानाय उदखारिफोरा लाश्कार-इ-ताइबानिमोन होननानै फोसावदों आरो गावथारजानाय उदखारिफोरा जम्मु एन्ड काश्मीरनि मोनद' उदखारि गाग्लोबनायजों लोब्बा दंमोन, जेराव गुबुननिफ्राय खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ गावथारबाय थानायाव बिसोर उदखारिफोरनिनो आखाइ दंमोन आरो गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय आरो काश्मीरी पन्डितफोरखौ थांखिनानै गावथारबाय थानाया थांनाय अक्ट'बर दाननिफ्रायनो जादोंमोन। थांनाय अक्ट'बर दानाव सानबानि गेजेराव 7 सुबुंफोरखौ गावथारनाय जाथायावबो बिसोर उदखारिफोरनिनो आखाइ दंमोन। गुबुन फारसेथिं बे अपारेशन जाबाय थानाय जायगायाव थांनायावनो आर्मिफोरनि गारिया बेलथायदों, जेराव 2 आर्मिया जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 जोखोम जादों। सोमोनांथाव जाब्रबथाय एटिएमनिफ्राय रां बख'नायावनो मोब्लिबजों बोगथाबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। बे सोमोनांथाव जाब्रबथाया उत्तर प्रदेशनि मिरुतआव जादों। दानिश मुंनि सासे सुबुङा एटिएमनिफ्राय रां दिहुनदोंमोन। बेयावनो एटिएमआव हाइ भल्टेज फैनायाव सुबुङा मोब्लिबजों बोगथाबजादों। रां दिहुनफुबाय थानाय समाव दानिश बिथाङा होज्रिख्रावदोंमोन। बेखौ नुनानै माखासे सुबुंफोरा बिथांखौ देहा फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन, नाथाय बिथांखौ थैबाय होननानै देहा फाहामसालिया फोसावदों। थैनाय दानिशनि गोथै देहाखौ उनाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। एटिएमआव माबोरै हाइ भल्टेज फैनो मोनखो बेनि सायाव पुलिसआ दा नायबिजिरनायखौ मावगासिनो दं। गुबुन फारसेथिं एटिएमआव हाइ भल्टेज फैनायनि थाखाय एटिएम कम्पानिया बिबान लानांगौ आरो थैनाय नखरनो अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों। मैखुन जानानै 63 सुबुंनि जिउ खहा। आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सुप्रिन्टेन्डेन्ट डक्टर प्रशान्त दिहिङिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनब्रै जिल्ला चराइदेव, डिब्रुगड़, शिबसागर आरो तिनसुकियानि गासै 39 सुबुंफोरा मैखुन जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोन। 39नि मादाव दासिम 63नि जिउ खहा। फोरमायथिनाय बायदिब्ला मैखुन जानानै देहा फाहामसालियाव थिसनजानाय 39नि मादाव बांसिनानो साहा बागाननि सुबुंफोरमोन। साहा आबादाव खामानि मावखांनायनि उनाव हाग्रानि मैखुन लानानै ओंख्रि संजाफैदोंमोन। बेनि उनावनो खिनाय आरो गोबानाय जानानै देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोन बिथांमोनहा। रंजालि बैसागुनि बोथोर। बैसागुनि समाव बैसागु मेथाइ खननाय, दामनाय आरो खोनासंनो जों बयबो मोजां मोनो। सिख्रि गांनि साथा हमनाय बैसागु मेथाइखौ जारा फाग्ला क्रिएशन इउटुब चेनेलाव एंगारनानै होबाय। मेथाइखौ रोजाबदों रामा बसुमतारी। जायफोर बिथांमोनहा बैसागु मेथाइ खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोनहा जारा फाग्ला क्रिएशनाव थांनानै बैसागु मेथाइ खोनासंहैनानै रंजानायखौ लाहैनो हागोन आरो बिथांखौ मदद होनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावसिगोन। नोंथाङा आंनि खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।